So hello lwgwpwr, good morning to you all lwgwpwr. So दिनैनि भिडिअ'आ ओरैबायदि दुखु गोनां लोगोफोर आरो साननो गोनां बाथ्रा लोगोफोर. तो दिनैनि बाथ्रा बेनो जाहैबाय जे NLFनि लिडारफोर माखासे लिडारफोर B-sukang आरो B-Boko बिथांमोननि गेजेरावदि जोबोद नारा-नाथा जालायगासिनो जोबोद बेले-बेजे जालायगासिनो लोगोफोर. आं बेखौसो सावरायनो नागिरदों दिनैनि बाथ्रायाव जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि जाय NLFआ जोंखौ बेंनानै दङ बिसोरनि गेजेरावनो बेफोरबायदि नारा-नाथा दावराव-दावसि जालायोबा बेफोरबायदि बुलाय-सुलाय जायोबा थ' लोगोफोर मा होनबावनो ना जोंबो दुखु जानो गोनां जायो नंगौना नङा लोगोफोर. मानो होननानै बुङोबा बिथांमोना बेफोरबायदि गावलायलायोबा मोनसे आफादनिफ्राय बिदि मोननै मोनथाम आफाद जायोबा मा जागोन जोंनि बर' हारिनि गेजेराव नंगौना नङा लोगोफोर. थ' दिनै आं बेखौ रायलायगोन जाहैबाय माने बिथांमोन B-Boko आरो B-sukang बिथांमोन सानैजों जे नारा-नाथा जालायगासिनो मानो बेखौ गावसोर सानैजों मिथिगौ नंगौना नङा. जोंथ' जास्ट बिसोर मा बुंदों मा बुङाखै जों बेखौल'सो खोनानो हायो. बिसोर मा सानदों जों बेखौथ' मिथिया नंगौना नङा लोगोफोर. बिसोरनि गेजेराव मानो बेफोरबायदि जालायगासिनो दङ बेखौथ' जों मिथिया लोगोफोर. थ' आं ओंखायनो दिनै बुंनो सानदों जे बेफोरबायदि बिथांमोना बेफोरबायदि जानायनिफ्राय गोजानाव थायोबा मोजां. मानो होननानै बुङोबा जे B-sukang बिथाङा माने जाय माबा NLFनि लिडार बे NLFनि लिडारा माने B-Boko बिथांखौ NLF आफादनिफ्राय माने एंगारबाय आरोना. मानो होननानै बुङोबा बिथाङा दि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों आरो माखासे बे NLFनि माने माखासे सोद्रोमाफोरखौ बिथाङा बेफोरबायदि गाज्रियै माबा माबि बुंनानै माने माबा माबि एरनानै होदों आरोना. माने बेयो गावसोरनि बाथ्रा माने बेयो आंनि बाथ्रा नङा. बेयो गावसोरनि सानलायनाय बाथ्रा जे बिथांमोना जि बेफोरबायदि बुथारलायनो नागिरदों माबा खर'खौ दानस'नानै माबा थानायाव लांनाय बेफोरबायदि बुंनाय खोनादों आरोना. बेफोरबायदि बाथ्रा B-Bokoआ बिथाङा बुंदोंनो जे जोङो निउसफोराव नुदों जे गोबां बेफोरबायदिनो जालायगासिनो नारा-नाथा माबा NLFनि आफादखौ माने सिफायनो थाखाय बबेबा आसाम पुलिसजों रायलायहैदों जे प्रमद बर' सारजों रायलायहैदों नै बेफोरबायदि खोनादों. स' नंगौना नङा जों बेखौ माने 100% फिक्स खालामनो हाया. मानो होननानै बुङोबा बिसोर सानैनि गेजेराव मा जालायगासिनो दं जों बेखौ माने जों मिथिया नंगौना नङा लोगोफोर. थ' बेनो आरोना जों बिसोर सानैखौ माने जों बुजिग्रोनाया मोजां आरोना. मानो होननानै बुङोबा लोगोफोर जों बेफोरबायदिनो खोनाब्रिदनानैल' जों बेफोरबायदि नारा-नाथा गावजों गाव बुलाय-सुलाय जायोबा जानाय नङा नंगौना नङा लोगोफोर. मानो होननानै बुङोबा सोरबाया मेगन सानानैबो बुङो सोरबाया माबा मोनसे होननानैबो एरनानै होयो. थ' बेखायनो जों फोथायनो गोब्राब आरोना लोगोफोर. थ' जोङो बेफोरबायदिखौ माने राइट वे जों साननायनि सिगां जोङो बै उल्था सानहरफिनग्रोनांगौ जायो आरोना. मानो होननानै बुङोबा सिगांनि बाथ्राखौ जोङो सानग्रोनांगौ जायो. थ' खोथाया नंमारगौना नंमारा थ' बेखौ सानग्रोनांगौ जायो आरोना. थ' नोंथांमोनखौ आं दिनै बेनो एडभाइस हरदों माने नोंथांमोनाबो बेफोरबायदि बाथ्राखौ खोनालाबायनानै जानला मानला बेफोरबायदि बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ माने एसेबां सिरियास लानो नाङा. मानो होननानै बुङोबा बिथांमोना मा जादों जों बेखौ बुंजोबनो हाया नंगौना नङा लोगोफोर. थ' दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर जे नोंथांमोनखौ बिदि जे गोदाव सोराव गोजावलाबायनाङा मालायनि रावाव. थ' बेफोरखौ आं माने नोंथांमोननो एडभाइस हरदों आरोना. थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामदो लोगोफोर. थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय. आरो मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम. थ' बेनो आरोना लोगोफोर. थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर.